खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायजोनि मोन 13 जिल्लायाव बोथोर बिगियान बिफाननि येलो एलार्ट। गुवाहाटी नोगोरमानि लामायाव गारिनि सोलाय नाव सालायदों। काजिरङाखौ 31 मेसिम खुला खालामफिनबाय। अरुणाचलनि सुबुंफोरा आसामाव हाबफैना सिमा बारना लानायाव लखिमपुराव सिमाखौ लाना जिंगा सिखांदों। गुवाहाटीयाव गोरबोआव थानाय आइजोनि गोथै सह बोखांदों। हारमित सिंहखौ आसामनि डिजिपि महरै प्रमसन खालामबाय। तुर्कीनि NGOआ सा-सानजा भारतखौ बांलादेशनि मान सावगारियाव दिन्थिदों। अपारेशन सिन्दुराव सुथुरखौ फेजेननायनि थाखाय BSF जवाननो आर्मिनि मान बिलाइ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। थांनाय साननैसोनिफ्रायनो रायजोनि माखासे जिल्लायाव जे अखा हानायजों लोगोसेनो बार बारगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै बोथोर बिगियान बिफाना एलार्ट जारि खालामदों आरो सरासनस्रा थागिरि रायजोफोरखौ सांग्रांथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिबा रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना मोन 13 जिल्लायाव येलो एलार्ट जारि खालामदों। येलो एलार्ट जारि खालामनाय जिल्लाफोरानो जादों साउथ सालमारा, धुबरी, क'क्राझार, चिरां, बाक्सा, गवालपारा, नलबारि, कामरुप मेट्र'। डिमा हासाव, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दी जिल्लायावबो बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट जारि खालामदों। मख'नो गोनांदि बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट जारि खालामनाय जिल्लाफोराव गोब्राब अखा हानो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। ओरैहाय मैया हरनिफ्रायनो जे अखा हानायनि जुनै गुवाहाटी नोगोरमानि माखासे ओनसोलाव आर्टिफिशियेल दैबाना जानायनि खौरां मोननो हादों। गुवाहाटी नोगोरमायाव आर्टिफिशियेल दैबाना। एसे अखा हायोब्लानो गले गले आर्टिफिशियेल दैबाना लोमसावनाया गुवाहाटी नोगोरमानि सुस्रांजायै मोनसे गेदेर जेंना। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव अखा हानायनि जुनै गुवाहाटी नोगोरमानि मोनसे गुवार ओनसोलाव दैबाना जादों। थांनाय हरनिफ्रायनो जादों बे आर्टिफिशियेल दैबानाया। गुवाहाटी नोगोरमानि हाथिगाव, 6 माइल, पान्जाबारि, सातगाव, रुक्मिणीगाव, लेम्ब र'ड, पुब सरनिया, चानमारि, शिलपुखुरी, बामुनि मैदाम, शिशुबारि आरो आमबारि ओनसोलाव आर्टिफिशियेल दैबाना जादों। नोगोरमानि बै लामाफोराव 1 फुटसिम दै लोमदों। गुवाहाटीनि लामाफोराव 1 फुटसिम दै सिखांदों। जाउनाव गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलनि थागिरिफ्रा हान्थिनाय आरो फोनांजाबनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। दैबानानि जुनै लामायाव खैफोद गोनाङै दावबायनो गोनां जादों ओनसोलनि सुबुंफ्रा। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि रुक्मिणीगावआव दैबानानि थासारिया गाज्रिसिन जादों। रुक्मिणीगावनि लामायाव गारि मटरनि सोलाय SDRFनि नाव सालायनायखौ नुनो मोननाय जादों। काजिरङा दावबायारिफोरनि थाखाय गाहाम खौरां। काजिरङा नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय खुला खालामफिननो फोसावबाय। बे समाव काजिरङायाव दावबायनो हागोन आरो मिथिंगायारि समायनानि मुजिनायखौ लानो हागोन। 31 मेसिम दावबायारिफोरनि थाखाय खुला थागोन काजिरङा नेशनेल पार्कआ। दावबायारिफोर आरो जिब साफारि सन्थानि खावलायनाय बायदियै काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिया काजिरङानि गाहाय गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय 31 मेसिम खुला लाखिनो थांखि लाफिनबाय। मख'नो गोनांदि दैज्लां बोथोर सफैनायखौ नोजोर होनानै काजिरङा नेशनेल पार्कखौ 19 मेनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बन्द' फोसावदोंमोन नेशनेल पार्क अथ'रिटिया। मानोना दैज्लां बोथोराव एबा अखा बोथोराव काजिरङानि हाग्राफोरा दुफ'बो आरो लामा सामायाबो गाज्रि जायो। जाउनाव हाग्रा सिङाव दावबायारिफोरनि हाबनायाव जेंना सोमजियो। बेफोरखौनो नोजोर होनानै बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोरनि समाव काजिरङाखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द' खालामनाय जायो। नाथाय देग्लाय दावबायारिफोर आरो जिब साफारि सन्थानि खावलायनाय बायदियै नेशनेल पार्क अथ'रिटिया सिगांनि फोसावनायखौ बोखांना लाफिननो आरो 31 मेसिम काजिरङा दावबायनो खाबु खालामना होयो। रिपर्ट बायदिबा बे समाव काजिरङा नेशनेल पार्कनि कहरा, बागरि आरो आगराथलि रेन्जआव जिब साफारि खालामनो हागोन। लखिमपुर जिल्लानि नारायणपुर खाजोना बेंखननि सिङाव थानाय पथाली पाहारगाव पन्चायतनि 1 नं आदर्श गाव अरुणाचलनि थागिरिफ्रा
आयेन बेरेखायै हा दखल खालामफैनायखौ जिंगा सिखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि सुबुंफोरा जर-जोलोमै रायजो गेजेरारि सिमा बारबोनानै गंसे न' लुफैनायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। रायजो गेजेरारि सिमाखौ लानानै आसामनि सुबुंफोरनि लुबैनायखौ मदद होग्रा आफाद सीमान्त प्रहारीया बुंनाय बायदिब्ला लुफुंजायै न'खौ अरुणाचलनि सुबुंफ्रा आसामनि ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबफैनानै लुदोंमोन होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसेनो 1 नं आदर्श गाव आरो मिलनपुरनि गामियारिफ्रा बे जेंनानि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो दखल खालामनायनि बेरेखायै गोख्रों राहा लानो थाखाय जिल्ला बिबानगिरिफोरखौ खावलायदों। बबेखानि 1 नं आदर्श गावखौ 1985 मायथाइयाव पटाली पाहारगाव रायजो गेजेरारि सिमायाव लखिमपुरनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय हा गैजायै सुबुंफोरखौ थानो थाखाय गायसननाय जादोंमोन। बे गामियाव आदिवासी, नेपाली आरो मिसिं हारिफोरजों लोगोसेनो गोबां फोलेरारि सुबुं अनजिमा दङ आरो गोबां बोसोरनिफ्रायनो सिमा नांलायनायफोरखौ लानानै दावराव दावसिजों मोगा-मोगि जाबोगासिनो दङ। गुवाहाटीआव गोर्बोआव थानाय सासे आइजोनि सोमोनांथावै थैना थानाया मोनसे जेंना गोनां जाथाय महरै जिंगा सिखांहोदों। मिन्थिनो हानाय बायदिबा 24 बोसोर बैसोनि करिश्मा दास मुंनि लाइमोननि गोथै सह'खौ समबारखालि लाचित नगरनि गंसे एपार्टमेन्टनि भारा न'निफ्राय मोननो हादों। गुबैयै आइजोआ आजारानि थागिरिमोनब्लाबो उलुबारीनि गंसे बिउटि पार्लाराव खामानि मावनायनि थाखाय बियो भारा लानानै थादोंमोन। थैनाय समाव करिश्मानि गोर्बोआव 4 दाननि गथ' दंमोन। बेनि नखरनि सोद्रोमाफोरा अजद दिखांनाय बायदिब्ला गावनि असे फिसाय मिन्टु कलितायानो बिखौ बुथारदों। बबेखानि बिसोर सानैया थांनाय 2021 मायथाइयाव मोजां मोनज्लायना जुलि जादोंमोनब्लाबो सिगां समफोराव सानैनि गेजेराव दावराव-दावसि जाबोदोंमोन होननानै करिश्मानि नखरनिया दाबि दिखांदों। खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै बिनि थैनायजों सोमोन्दो थानाय गुदि खिथाफोरनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसेनो गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनो जिएमसीएचआव दैथायहरनाय जाबाय। करिश्मानि नखरा जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनाय आरो दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रों साजा जाबसिननानै होनो खावलायदों आरो बिसोर करिश्माखौ फाव फान्दायनानैसो बुथारदों होननानैबो बुंदों। आथिखालाव पल्टन बाजार पुलिसआ बे जाथायनि नंगुबै दायनिगिरि मिन्टु कलिताखौ खानाय जाबाय। आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस महरै अफिसियेलि बिबान होबाय आइपिएस हारमित सिंहनो। हारमित सिंहखौ दिनै आसामनि डिजिपि महरै अफिसियेलि प्रमोशन खालामबाय। आसाम सोरखारि एडिशनेल सेक्रेटारिया गांसे नटिफिकेशन जारि खालामनानै आइपिएस हारमित सिंहखौ आसामनि डिजिपि महरै अफिसियेलि प्रमोशन खालामनाय बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बे समाव हारमित सिंहआ आसामनि बिबान लाथ'नाय डिजिपि महरै सिबिथाय होगासिनो दंखायो। बै समनि आसामनि डिजिपि जिपि सिंहखौ सिआरपिएफनि डिजि महरै मिरु सोरखारा लांनायनि उनाव आरो जिपि सिंहआ आसामनि डिजिपि मासिखौ एंगारनायनि उननिफ्रायनो हारमित सिंहआ बिबान लाथ'नाय डिजिपि महरै सिबिथाय होगासिनो दङ। हारमित सिंहआ सोलिफु बोसोरनिनो 29 जानुवारिनिफ्राय आसामनि बिबान लाथ'नाय डिजिपि महरै हाबा मावगासिनो। दायो आसाम सोरखारा हारमित सिंहखौ डिजिपि महरै अफिसियेलि प्रमोशन खालामबाय। तुर्कीनि मोनसे एनजिअ'आ सा-सानजा भारतखौ बांलादेशनि मानसावगारियाव दिन्थिदों। तुर्कीनि मोनसे एनजिअ'आ ढाकायाव ग्रेटार बांलादेशनि मानसावगारि फोसावदों जेराव भारतनि सा-सानजा आरो सानजा ओनसोलफोरनि गोबां रायजोफोर दं। मख'नो गोनांदि साल्तानात-ए-बांला मुंनि मोनसे फसंथाना ग्रेटार बांलादेश मुंनि दान्थे-बिदान्थे गोनां मानसावगारि फोसावदों। बे मानसावगारिया आसामजों लोगोसे सा-सानजा भारतनि गासैबो रायजो बिहार, झारखन्ड, उरिष्या आरो म्यानमारनि आराकान रायजोखौ ग्रेटार बांलादेशनि बाहागो महरै दिन्थिदों। भारत-पाकिस्तान दावहायारि थासारिनि समाव भारतआ तुर्कीखौ बयकट खालामनायनि उनाव बे मानसावगारिखौ फोसावदों। बेखौबो मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि मार्च दानाव महम्मद युनुसआ चीनखौ बांलादेशआव गावनि रांखान्थियारि गोहोमखौ फेहेरनो खावलायदोंमोन। दान्थे-बिदान्थेजों महम्मद युनुसआ भारतनि चिकेन नेक आयदानि सायावबो बिबुंथि होदोंमोन। बेनि गेजेराव तुर्कीनि मोनसे एनजिअ'आ बे खामानिखौ मावनो साहस खालामदों। पाकिस्तानजों सोमोन्दोखौ दिन्थिनानै तुर्कीया बांलादेशआव गावनि गोहोमखौ फेहेरनो जागायदों। तुर्कीया बांलादेशजों रौनिया सोमोन्दोखौबो बांहोदों।
अपारेशन सिन्दुराव गावखौ बावसोमनानै जम्मु काश्मीरनि पाकिस्तान सीमा एबा एलओसीआव सुथुरखौ फेजेननो हानायनि थाखाय इन्डियान आर्मीनि गाहाय जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ बीएसएफनि कन्स्टेबल हरविंदर सिंहनो मान बावदों। जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ डिफेन्स कमेमोरेशन होनानै मान बावदों बीएसएफ जवान हरविंदर सिंहनो। मानो होनोब्ला इन्डियान आर्मी आरो बीएसएफ जयैनो अपारेशन सिन्दुरनि दावहायाव बाहागो लानानै पाकिस्तान रेन्जारनि मोननै पस्टखौ थेर-बेथेर खालामबोदोंमोन। बेवहाय बीएसएफ जवान हरविंदर सिंहआ मैखोमै बिफाव होनायाव आर्मी चीफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ जोबोद गोजोननायजों मान बावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।